जोंबो खुलुमबाय थाबाय एकदमबारे दे थेंक इउ मेडाम थाखाय खेबसे आखाइ खमना होदो बयबो थेंक इउ फैनो थाखाय फंनैसो मेडाम हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आं दङ काजलगावआव दायो थांगासिनो दङ रुमावहाय बाट आं खोनानो मोन्दों कि बिना गयारि मेडामा दाख्लै बावै जों मोनसे भिडिअ बानायदोंमोन बे खासिक'त्रानि माने सेराव थानाय खासिक'त्रायाव गोग्लैयो बे गामियाबो दतपुर नामा बेयावहाय बे मेडामा फैगोन जाहैदों माने बिसोर न'खरनि सुबुंफ्रा खोन्थाहरदों ओमफ्राय बे माने मादैया आंनो कल खालामनानै दानि बावैसो खोन्थाहरदों आंबो नै माबायाव दंफैयोमोन काजलगाव दा थांगासिनो दं आङो गारि सालायनानै ओमफ्राय मेडामा फैनानै माबा मोनसेफोर नायफैगोन बायदि मोनदां ओमफ्राय बेखौनो नोंथांनि सिगाङाव फोसावगोन ओमफ्राय बिथाङा मा बुङो बिथाङा दा बुंगोन स' बेखौ आंबो नेनानै थाबाय जों दायो माने आंसो हारसिङै माने आं दायो माबायाव थांगासिनो दङ बे एक्सिडेन्ट जानाय लागोनि न'आवहाय आरो दा बे एक्सिडेन्ट जाग्रा सुबुंखौबो लाबोबाय गुवाहाटीनिफ्राय सापागुरिसिम ना मा सफैबाय होनना बुंदोंमोन दानि बावैसो मोनसे एम्बुलेन्स थांदोंमोन बेनो नामाथाय आं बेखौ सानदों सन्देह बाट आङो होसोआसै लासैनो आङो थांगासिनो दङ दा बिथांमोननि न'आवहाय आङो थांगोन आरो बिना गयारि मेडाममोनहाबो फैगासिनो दं होननानै खोन्थाहरदों रायजोफोर मेडामा सफैबाय जों लामायाव नेना दंमोन मेडामखौ आरो मेडामा सफैबाय न'खरनि बिगोमा रुबुला बसुमतारी मादैजों लोगोसे गोसो गोरबोजों जों बिना गयारि मेडामखौ खुलुमबाय थाबाय थेंक इउ मेडाम फैनायनि थाखाय ओमफ्राय बिनि गेजेराव मादै रुबुलाया खुलुमग्रोबाय मेडामखौ आरो लोगोसे गांसे आर'नाइजों गोथार आर'नाइजों बरायबाय मेडामखौ बिथाङा गावनि खामानि प्रग्रामफोरखौ दोनथ'नानैबाबो बेयावहाय फैदों हरनि 9टायाव अब्ला बेसेबां साबजाथाव बा हरनि 8टा टु 9टा बेसेबां गोग्गाथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि आइजो दैदेनगिरि दं जों नुनो थांगासिनो दङ बिथाङा फैग्रोमोनानै डाइरेक्टलि बेमारिखौ नायग्रोबाय बिराद माने जायनि थाखाय फैदों बिनि थाखाय आरोना थेंक इउ मेडाम थेंक इउ बेखौ एसे बोखारनानै माबा न'खरनि मानसिया औ बे गोसोम जानाय नैबेनिफ्राय मोदोमानो गारि एकदम हाख'नायनि बेखौ जाला बे खालामनो मोननाय जादों बोथोर आथिं गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय मावना मावा मावनायाथ' आंथ' समाव हरनो हाहरादां मथा मथि दांबाय नों आन्दाज मोनना मोना दांबा दाख्लैफोर आन्दाज मोनबाय थादोंमोन ओमफ्राय दा दांनाय जायाखैना दांनाय जायाखै नों मानो एसे दांना होनांगौ दांनो होआ ना आं दांनो डाक्टारफ्रा दांनो नङा बिदि नङा दांखोमाबायो आङो दांनांगौसो आथिङाव ना एसे लरा सरा खालामाबा बेनि रोदाया बिदिनो थाबाथाय नस्थ' जागोन जायखिया सिन्था दाखालाम आङो गासिबो डक्टरजों रायज्लायजोबखाबाय पाटनायाव टिकेटबो दानखाजोब्बाय साब्रैनि AC2 टायाराव दानखादों आङो ओमफ्राय गाबोन 8टायाव दे माबाया गारिया 8:50 थेवबो 8टायावनो ओंखारलांनांगोन हास्लाबाना थिखोनांगौ औ नै बङाइगावनिफ्राय निउ बङाइगाव गाखोदो थेंक इउ मेडाम मदद खालामनायनि थाखाय गोसो गोरबोजों जायखिजाया आंहा नोंखौसो थेंक इउ होनो नागिरदों नों दिनै जोंनि बर' बिमानि गाबनायखौ जे नोङो माने मिथिहोबाय जे बे न'खराव सोरबा माबा मोनसे खैफोद जानायाव बिदि खोन्थाग्रा मानसि गैयाबा बोरै मिथिनोमोन नोंनि दारैसो आं दिनै मिथिदों आं सोलोंदों नोंसिनिफ्रायनो थारमाने आङो नोंनि चेनेलखौ नायबाय थानानै बोरैबा फट करे नुनाय लोगो लोगो ओमफ्राय नायजोब्बाय आं मोजां ओमफ्राय लोगो लोगो कन्टेक्ट नाम्बारखौ नट खालामबाय आं नट खालामनानै फन खालामहरनायसै नैबे आगेनाव फन खालामबाय ओमफ्राय बिदि खिन्थाहरनायखाय ओमफ्राय आं थानो हाथाराखिसै नुनानै जाया नायबाय आं ओमफ्राय होनबाय थाबाय आं आयो जों आंनि फिसालाजों समानथार होननानै फिसाला लाबोफादों आं मेडाम सिन्था खालामनाङा मोजां जागोन आं रायज्लायजोबखाबाय डक्टरजों
मा होनदों मानो बावनाय नोंसोरो मानो बावनाय अखा हाखांनानै फख्रि हमगा नोंसोरो आंखौ मिथिखाथारो पाटनायाव बिदि लाङो होननानै ओमफ्राय दा लगे लगे जानाय लोगो लोगो मोनोमोनबा दा एसे आराम हामसिगौमोनथ' आरो मबाइलबो जेबो सोनोनो होआ प्राइमारि थ्रुयै थांदो मानसियाव बिदिनो 11थाव खेनसे 4थाव खेनसेल' देखायो आरो थांगोन बेखौनो लाबोनो हायाखै फरा ओमफ्राय दालाय दा लाबोबाय जायखिया आं शिबजों रायज्लायहरबाय सिन्था खालामनाङा होनना बुंहरदों शिबा आं होनदों पाटनानि थाखाय आङो टिकेटखौ दाननानै होजोबखाबाय गाबोन 8थायावनो थांगोन ओमफ्राय जेखि जाया सोरबा सासेबाबो गाबोन 8थासिमाव बा दिनै हरनि गेजेरावनो फैनो हागौ आरो दा बिराद बेस्थ' दङ मिटिं लागासिनो साराना औ ओंखायनो आङो जायखिजाया आंबाबो बेनो बेबाबो बेनो नङा होमबा जायखिजाया टेनसन लानो नाङा नोंसोर थांदोल' गाबोन आङो रायज्लायजोबनानै माबाखाबाय जायखिजाया बिदि खोन्थालायग्रा थानांगौ माखासे बर' बिमानि गांनाय उखैनाय बा गाबनाय मेगननि मोदैफोरखौ फुगारनो होननानै बे गथ'फोरा हेल्प खालामदों दिनै बिसोर जुदि चेनेलजों बिदि फोसावामोनब्ला सोर मिथिनोमोन दा नायदो नै बिसोरो गामिनि मानसिफ्रानो बयबो गोमोनानैसो थाबाय माने आंखौ मिथिखायो बिसोरो पाटनायाव लाङो होननानै आं बिराद मानसिफोरखौ गैयाबाबो 20-25 जन जाबाय दोखो दोखो आथिं बायनायफोरखौनो लांनानै फाहामनानै लाबोयो आरो एफाबां थाखाबो थाङा 1 लाख 1.5 लाख थाखा आंनि पेसेन्ट होननाय लोगो लोगो बिसोरो माने मिथिखायो दे आंखौ सासे आइजो माहारिनि माने समाज सिबियारि होनना मिथिखायो डक्टरा ओंखायनो 30-40 हाजारा एकदम कनसिडार खालामखायो ना औ मालायफोर थांनानै बिना गयारि थिनहरदोंल' होनफ्लानांगौ होनबाबो बिसोरो 30-40 हाजारखौ खम खालामो आरो ओरैबायदि डक्टर बिसोरो लांबाय थायोना मोजां लांबाय थायो नालाय आं पेसेन्ट लांबाय थायो गासिबो गोदि गोला बारि हाखौ गासिबो फानजोब्बाय 8 लाखसिम दे जेबो नङा बेफोरखौथ' खालामनो नाङा जिहेथु जों दिनै उनाव आरो मा जागोन बेखौसो लांनानैबो आरो उनाव लाबोफिननो हानो हाया मोजां खालामनो हाया बेखौ आरो बेफोरखौ इसोरनि सेराव गारदो जाहाथे मोजां हामनानै फैयो गथ'आ ओमफ्राय नोंसोरो बे आथिंखौल' एसे सोमावबाय थानाय माबाखौ खालाम जाहाथे बे गथ'नि रोदाया मावो सब समय होजोंनि डक्टराथ' दसेबो दोना समाव होबाय थायो सोमावबासो खारनो होयो नालाय थैया खारगोन नालाय बेबायदि मेडामा टिकेटखौबो दानना होखाबाय साब्रैनि दिनै थांगोन फुंनि 8थायाव मादै जोंहा माने UPPL पार्टिनिफ्राय बा UPPL माने आइजो आफादनिफ्राय माने आइजो माहारिनि आफादगिरि बिना गयारि मेडामा फैनानै नोंथांनि आखायाव दायो टिकेट गथायफैदों माबायदि मोनदों नोंथाङा आं गोजोननाय मोनदों दा आब' बिनानि थाखाय आरो बयखौबो आइ आफाफोरखौ हेल्प होनायनि थाखाय आं बिराद गोजोननाय थाबाय आरो आंनि फिसानि जिउ सोलेरखौ खांनोबानो नोंसोरबो आगान सुरबायबा आं गोजोननाय थाबाय जेब्लाबो मोजाङै आं फिसायाव थांनानै थाथों जेब्लाबो मुलुग संसाराव आरो आं बारा जेबोबो बुंनो रोंला माथो जागोन दे मेडाम थेंक इउ सो माच फार्स्ट अफ अल मेडामनि थाखाय खेबसे आखाइ खबना होदो बयबो थेंक इउ फैनायनि थाखाय फंनैसो मेडाम दिनै बे बाबुआ मा नाममोनलाय रबिन बसुमतारी बे रबिन बसुमतारीनि खैफोद बे खैफोदखौ नोंथांनि चेनेलजों इउटुब चेनेलजों दिनै मिथिनो हाबाय आं सासे बिमाखौ सासे बिमाया सहाय होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो आं नोंथांनि चेनेल नोंथांखौ आङो साबायखर होयो जे जोंनि गेजेराव बेफोरबायदि दिनै जाय बिमाया दुखु दाहा जादों बे दुखु दाहाखौबो दिनै समाजनि गेजेराव फोसावनानै बिनि मेगननि मोदैखौ जे जोंखौ बाहागो लानो जे जोंखौ फुगारनो थाखाय सम होनायनि थाखाय नोंथांखौ आङो साबायखर होयो जोंनि गेजेराव बेफोरबायदि ओंखारनाय जे दिनै बैगानिक मुगायाव दिनै बेफोरबायदि ओंखारनानैसो जों दिनै जायफोरा मेगन नुयै बेबा लेखा रोङै बिथांमोनहाबो दे नोंथांमोननि गेजेरजोंनो नोंथांमोननि चेनेलजोंनो दिनै मिथिजानाय जालांनो हादों बा न'खराव खैफोद आफोदखौ खिन्थानो हादों बेनि थाखाय आङो नोंथांखौ साबायखर होयो आं दिनै नोंथांनि चेनेलनि दारैनो
बिथांजों मिथिबाय बिथांखौसो खबर लानो हाबाय बिथांनि फिसाखौ आं नायफैनो मोनबाय जोबोद गोजोननाय मोनदों आं हानायखिनिखौ हेफाजाब होनो होननानै फैदों दिनै आं सासे UPPL दोलोनि आइजो दालायनि आफादगिरि हिसाबै आरो प्लास आं सासे बिमा बेनि थाखायनो सासे बिमानि गाबनायखौ बिमाया नायनो हाया बेखायनो आङो दिनै फैदों आं बिथांनो गाबोनहाय थांनायनि जगार जे ट्रेन टिकेटखौ आङो दाननानै होबाय जे 2 टायार एसियाव लादों मानो होनोबा जिरायनानै थांनांगोन गथ'आ उन्दुनानै थांनांगोन 2 टायाराव नङाबा थांनो हानाय नङा बेखायनो आं 2 टायाराव गाबोन पाटनासिम टिकेटखौ दाननानै होबाय बिथांमोना थांगोन आरो डक्टरजोंबो आं मोजां सोमोन्दो खालामनानै बिथांनो 30,000 थाखाखौ आङो एडभान्स हरखाबाय बेयाव बिथांमोना थांनानै एडमिसनल' खालामनानै होगोन बिथां बियो गाबोन बे गथ'खौ लांनानै एडमिसनल' खालामहैथोंसै आरो जेसेबां खरस थांगोन बेखौ आं मानगोनां जोंनि BTRनि गोदान बे BTRनिनो चिफ बा जोंनि UPPL दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो बुंहरखाबाय आरो बिथांनो गासैबो रिपर्टखौ आं हरजोबदों दा बिथाङा दहाय बुंहरदों जे आङो हानायखिनि आं हेफाजाब होगोन जेबो सिन्था खालामनो नाङा आङो PA जोंबो रायलायहरदों रनसाय दैमारिजों बेयो होनदों आब' नों सिन्था दाखालाम जेरैखि जायाबाबो लोगो हमगोन दा आं फैनायबाबो बेनो बिसोर फैनायबाबो बेनो आरो मोनसे खोथाया बेनोखि नोंथाङा नोंथांनि न'खरनि जे बे समावहाय नोंथाङा आइजो हिसाबै न'आव ओंखाम संनांगौ जानांगौ दा ओंखाम संनानै आरो नोंथाङा बे मिटिङाव थांबाय मिटिंनिफ्राय आरो ओंखाम संनानै फैबाय आरो बिनि गेजेराव आरोबाव फैफिनबावबाय बिराद मोजां जोंनो बेबायदि लिडार नांगोन ना नाङा थेंक इउ बिनि थाखाय एखेबारे आं गोसो गोरबोजों आरोना बेयाव आं पलिटिकेल बाथ्रा जेबो बुंला डाइरेक्टलि आं बेयाव बे मोनसेल' बाथ्रा बेखौ बुंगोन बेबायदि सासे जोंनि गेजेराव आइजो लिडार दङ बे बिराद गोग्गाथाव आरोना माने दा दिनै रावबो खबर लाहराखै नङा होमबा दा बिथाङा फैबाय बेसेबां जाखो दायो 10थासो जाबाय 9थासो जाबाय नङा होमबा दा बे समाव नायदो बिथाङा जोंजों दंफैयो नङा होमबा गावनि खामानिखौ गारनानैब्लाबो बेवहाय स' बिनिफ्राय आरो मा नांबावगौ नङा होमबा मादै स' बेनो आरो बिराद फंनैसो आरो जिहेतु जोङो दिनै समाजनि आङो सासे आइजो जानानै सासे बिमा जानानै 2004निफ्रायनो आङो आइजोनि खामानि मावबोदों बेखायनो आं दिनैसिमबो राजनितिकआव थानानै आङो समाजखौ सिबिलांनो होननानै थांखि लादों आरो जोंनि बिमा माहारिनि मोन्थाय बे मोन्थायखौ मोनहोनो थाखाय आङो दिनै राजनितिकआव दं मानो होनोबा थाखा फैसाया देरसिन नङा कलमनि गोहोआसो देरसिन बेखायनो जाहाथे जोंनि आइजोफोराबो कलमनि गोहोखौ मोननो हायो बिनि थाखायनो आं दिनै नांदों इयुनाव फैबाय थानाय फिसा हिन्जावफ्राबो जाहाथे खर' दिखोनानै खोथा बुंनो हायो दिनै जोंनि फिसा हिन्जावफ्रा हिन्जाव हिसाबै फावसयनानै थायो जाहाथे बिदि थाया जों साफ्रोमबो बिमाया फोरोंनांगोन जे फिसा हिन्जावाबो फिसा हौवाजों समान बेबायदिखौ जों मिथिहोनांगोन बेखायनो आं दिनै आइजोनि मावनो होननानै ओंखारदों आरो जेब्लासिम आं दङ एब्लासिम आं मावलांगोन आरो UPPL दोलोआवनो थानानै आं रायजो राजा आइ आफाखौ सिबिनो होननानै ओंखारदों जेरैबायदि मावनो ओंखारदों बेखौ आं जेरैबायदि रायजो राजानो प्रतिश्रुति होदों बे प्रतिश्रुतिखौ मावफुंनो होननानै आं थांखि लादों बेखायनो आङो नोंथांमोननि साफ्रोमनिबो आंनो सहाय नांगोन बा हेफाजाब नांगोन बेखायनो आं आखाइ खबजबनानै नोंथांमोननिसिम हेफाजाब बियो जाहाथे नोंथांमोना आंखौ अरायसम हेफाजाब होयो आरो नोंथाङाबो बेवहाय फैनानै जोंखौ मदद खालामफैनो थाखाय गोसो गोरबोजों जोंबो खुलुमनाय थाबाय एकदमबारे थेंक इउ